माने जायफोरा आंनि फिसाखौ माने बिदि माने माबा खालामदों खहा खालामदों बेखौ आङो माने गोख्रैनो माने बिसोरखौ सास्ति होनांगौ आरो बेबायदि फेग्रा मुवा जाग्रा मानोना गासै जायगायावबो बिदिनो जागोन बेफोरखौ बादा होआबा जोंनि समाजनि बेरेखा खामानि मावनाय जादों आरो बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि गथ' गथायफोरा फरायनायाव गियानाव गासै बिथिङावनो माने जौगानो हायाखै जोंनि बर' हारिया माने गोख्रोङै जोंनि बर' हारिया माने बेखौ खामानिखौ लोंनाय जानाय सोबनाय जखाय गासैखौबो माने बन्द' खालामनांगौ। पुलिस प्रशासनखौ आरो सरकारनि फारसे मा खावलायनो सानदों माने जायफ्रा माने आंनि गथ'खौ बेबायदि माने सास्ति खालामदों आरो बेबायदि माने सरकारनिफ्राय माने न्यायखौ माने आङो लुबैदों मोननो। आंथ' बे माने खाथि खालानि ओनसोलनि गथ'फोरनि मुंखौ आङो मिथिया दा माने बर्थमान माने गथ'फोरखौ जि माबायाव थानाय बेखौ माने मोननाय जायाखै दायो माने बर्थमान लाइनाव फैगासिनो दोङो। बिमा जानानै दायो गावनि फिसाया जिखिनि दा बेबायदि गुबुनजों माने सास्ति होजाबाय बेनि बेलायाव ट्रिटमेन्टनि बेलायाव सासे बिमा जानानै नों माबायदि फोसाबनो सानो? आंथ' माने दायो सानदों जोङो जेसेबां हायो माने जों खालामगासिनो दोङो जों ट्रिटमेन्ट लागासिनो दोङो। नोंथांनि गथ'नि मुङा? आंनि गथ'नि मुङा जादों मिथिंगा दैमारि। दा बबे हस्पिटालाव दङ? नेम केयार हस्पिटालाव।